जाहाथे बिसिनि न'खरफोरा जौ जुवाजों सिलिंखार जालाङा बेबो मानसि बुनायसो जाबाय खुलुमबाय गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय जोदौ गब्लंआ जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 बे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 खौ नायनो होननानै नेनानै दङमोन दिनै एसेबां गोबावनि उनाव जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 खौ नेनानै दङमोन दिनै नुमारसिगोन जांख्रिथायनि थैसाम पार्ट 1 आबो मोजाङानो जादों आरो जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 आबो मोजाङानो जादों ओंखायनो जोदौ गब्लंआ नायनो होननानै नेनानै दंमोन नोंथांमोनाबो सोर नायनो होननानै नेनानै दङमोन बे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 खौ कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आंथ' नायनो जोबोद गोसो गुदुं जानानै दङ नोंथांमोनाबोथ' गोसो गुदुं जादों जानांगौ माला नुगोन सानदोंमोन दिनै नुमारबाय आरोना जोंनि बागानपारा एरियायावनो लाबोदों जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 खौ नुमारसिगोन जाय